खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी कक्राझार जिल्ला फुटबलजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा दखरा आइ कंग्रेस कमिटिखौ दिनै नांगौ बायदियै सोद्रोमाफोरखौ सोसननानै आबुं खालामनानै फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोबां रायजो राजाफोरनि हेफाजाबजों खामानि मावनो थाखाय साखा-फारा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बिटिसि बिसायख'थिया गेजेराव दान मोनसे खावसेल'सै बेखौ नोजोर होनानैनो दिनै फुटबलजरा जिल्ला आइ कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मानानजों लोगोसे आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि गर्जन मोसाहारिजों लोगोसे 1 नं फुटबलजरा बियाबनि सामलायगिरि बिथांमोननि नुजाथिनायजों मंगलाजरा प्राइमारि दखरा आफादखौ लोब लोब रायजो राजाफोरनि हेफाजाबजों दै गुसु बाजारनि न'आव दाफुंना होनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि गर्जन मोसाहारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। आङो मोनसे अनुभबखौ खोब मोजां जादों। बे ओनसोला फुटबलजरायावबो बर'जों लोगोसे आदिबासिफोर दङ, गार'फोर दङ, राभाफोर दङ आरो मुसलमानफोर दङ। स्पेसियेलि नैबे जोंनि फुटबलजरा मंगलाजरा प्राइमारियाव मण्डलाव अबसे बांगाल गैया बे एरियायावहाय जोङो बावहाय बर'जों लोगोसे गार', राभा, सावथालिखौ मोनजोबनो हादों। बे एखे पुर्नांग कमप्लिट जोङो बिराद साइजनि मोनसे प्राइमारि बानायनो हादों। दा बावहाय खोब गोजोननाय मोनदों। काउन्सिल बिसायख'थिया फैनो थाखाय बारा सम गैला, 1.5 मासल'सै। दा बिनि गेजेराव नोंथाङा सोरजों जुजिनायाव ओंखारनांगोन बेयाव? जोंनि जुजिनायनि खोथाखौ बुङोब्ला फुटबलजराया 1 नाम्बार आरो कंग्रेसआ बावहाय 1 नाम्बार जागोन। बेनिखायनो 1 नाम्बार नोंथांमोना नाय मैया दाखालिसो बिपिएफआ जेब्लानाखि इउपिपिएल आरो बिजेपि गभर्नमेन्टआ मोननैजों मिलायनानै फाग्लिजरायाव 3600 बिगा हाखौ आदानिनो होनो नागिरदोंमोन। बे बेलायाव बिथांमोना बिराद आपत्ति खालामदों जि बिजेपिआ गाज्रि, इउपिपिएलआ गाज्रि, बिसोरनो भट होनो नानानथा रोखोम। दिनै जोङो मा नुखो, दिनै जोङो मा गोसोखांखो, बे बिपिएफआनो जेब्लानाखि फाग्लिजरानिफ्राय बोखारनानै ओरैहाय बै माबाथिं लांबाय बिथां, बेबो एक्स बिएलटि हाग्रामानिनो मानसिफोर, ओरै मा होनो ओरै साहा गसाइगाव खाथिथिं आरो फारसेथिं जोङो नुबाय हाग्रामा बिथाङा गावबो गावनि गभर्नमेन्टआवहाय रामदेबनो चिराङाव हा होनाय, साबखाथायावहाय रबिशंकरनो हा होनाय आरो बिथाङा इउपिपिएल आरो बिजेपिखौहाय बे जनजातिफोरनि हाखौ होनायाव बिथाङा खोब माने गावनि मानसिफोरखौ दैथाय रायजोफोरनि गेजेराव बिराद आन्दलन खालामदों। दा बेखौ जों नुदों। दा बे एखे टिमानो दिनै मा नुबाय, बिथांमोना बिजेपिजों लोगोसे थानानै गभर्नमेन्ट दानायनि सिमांखौ नुगासिनो दङ। दा बेवहाय जों मोनसे जिनिसखौ रायजो राजाया सिन्था खालामनांगोन जे नोंगौ जोंनि आन्सलिक दल इउपिपिएलआनो जा बा बिपिएफआनो जा, बिथांमोना बबेबा मोनसे नेसनेल पार्टिजों थायाबानो उफाय गैखाया। दा दिनै आसामाव गभर्नमेन्ट हिसाबै बिजेपिआ दङ। दा इउपिपिएलआबो सानो जोंसो बिजेपिजों थानानै गभर्नमेन्ट दागोन। बिपिएफआबो बेखौनो मोसागासिनो दङ जे एबारावहाय इउपिपिएल नंलिया, हिमन्त बिश्व शर्माया जोंजोंसो मोजां जाबाय, बिश्वजित दैमारिया जोंजोंसो मोजां जाबाय, जोंसो एबार बिजेपिजों थानानै गभर्नमेन्ट दागोन। दा गमामायैनो हाग्रामाया गावदि दोखो दोखो थगायजाबाय, थांनाय बाराव गभर्नमेन्ट दानोसै होननानै प्रमद बर'जों दादों। दा बेफोरबायदि अबस्थाखौ नायोब्ला रायजो राजाया जाम्बा जाम्बि नंला, रायजो राजाया बयबो सियान जाबाय जे बे इउपिपिएलआबो बेनो बिजेपिनि गुलामी, हिमन्तनि गुलामी, बे बिपिएफआबो हाग्रामायाबो बेनो बिजेपिनि गुलामी, हिमन्तनि गुलामी। आरो जेसेबां दिन जोङो गुलामी महरै थागोन सोरनिबा आन्दाराव, बे जाथिया बे बोरै डेभेलप जानो? स्पेसियेलि फुटबलजराया जाहैबाय बर' हारिनि मोनसे एपिसेन्टार, मोनसे सानस्रि, खन्थाइनि सानस्रि, रायथाइनि सानस्रि, मेथाइ खन्नाय देंखोनि सानस्रि जागायजेननाया फुटबलजरानिफ्राय। समाज फोसाबगिरि गुरुदेव कालिचरन ब्रह्म मोननि बे जायगा। दा बेखायनो बिटिसिआव बुंनो थांब्ला फुटबलजरानिफ्रायसो बे वेब, बे दोहौआ, बे गुथाला सोरजियो। दा बेखायनो फुटबलजरानि रायजो राजाखौ आं खावलायनो सानदों, नोंथांमोना साबधान जा, दालालिफोरनो भट होयोबा खिन्थु पद्म फुल बिबारा बावहाय रज'गोन। दा बेखायनो सानै हयै नोंथांमोना आखाइखौ कंग्रेसआव जुदि रायजो राजाया भट होयोबा खिन्थु कंग्रेसआ खिन्थु जोङो गरिब दुखियानि लोगो, जोङो बयखौबो मानसि बासिया, जात बासिया, धोरोम बासिया, जों बयखौबो लानानै भारतखौ सिमां नुदों। जों बिटिसिआवबो बे सानस्रिजोंनो सिमां नुबाय थादों। बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव 40टा बियाब दङ। दा बेफोरनि गेजेराव नोंथांमोननि आइ कंग्रेसनिफ्राय बेसेबां सांग्रांथि दङ सरकार दानो थाखाय? जोंहा सरकार दानायनि सिमां गैया, खिन्थु जोङो सरकाराव दाहोगोन।
सरकाराव दाहोगोन हय जोङो UPPL खौ दाहोगोन आरो नङाबा जोङो BPF खौ दाहोनो हागौ जोंहा ओरैबायदि टारगेट दङ क'क्राझाराव जोंहा मोनबा टारगेट दङ चिराङावहाय मोनथाम टारगेट दङ आरो उदालगुरि बाक्सा बेबायदिनो जोङो 9टानिफ्राय 11टा टारगेट दङ आरो बेखिनियाव जोङो लामसाम मिनिमाम अर मेक्सिमाम जोङो मोनगोन आरो बेखायनो जोङो सानदों UPPL आनो जा BPF आनो जा कंग्रेसखौ बाद होननानै गभर्नमेन्ट दानो हाया दा बावहाय जोङो परबजरानिफ्राय जुदि देरहानानै थाङोबा परबजराया EM नि पदखौ मोनगोन बिराद मोजां मोनसे रल लानानै जोङो परबजरानि रायजो राजाखौ अनसायनो सानदों